रुपहि दिनैनिफ्राय नों आंनि आं नोंनि अराय समनि थाखाय नोंना बे नखरनि गोदान माबाफोर नांगौ जायोब्ला माबाफोर बुजियाब्ला नों सोरनाव खेबसे सोंनानै ला आरो बे नखराव सोरबाफोर गोरोन्थि मावोब्ला आरो बे गोरोन्थिनि ओंथि मिन्थिनो थाखाय गावनो नाजाग्रोनांगोन आरो बेफोरखौ गेबें लामाजों लांनो थाखाय नाजा मानोना दा नों बे नखरनि माइनाव नंगौना रुपहि नंगौ नों जा बुङो बेखौनो खालामगोन आं नोंनो खोथा होबाय नंगौना रुपहि सोर बिलाय जोंनि एथ' क्रौर थाखानि खामानियाव हेंथा होग्रायालाय उदिस लागासिनो दं बस बे मानसिखौ मोनोब्ला जों गोथाङैनो गोथां बस्थायाव सोनानै दैयाव गारहैनायाव दं बस फै बस नै बेनो सैमा मास्टारा जोंनि पार्टीनि बेरेखायै पेपाराव लिरग्राया आरो लोगोसे जोंनि क्रौर थाखानि लक्सन खालामग्रा बेनो सार आंहा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होदो आंहा गथ' गथाय दङ मोजां नाथाय नों मोनसे गोरोन्थि मावदों बे गोरोन्थिनि थाखाय आं नोंखौ निमाहा होनो हानाय नङा मा गोरोन्थि मावदों आङो बै गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा होदो गोरोन्थिया जादों नों गथ'फोरखौ सोलोंथाइ होनो गारनानै जोंनि खामानिखौ हेंथा होनो ओंखारदों जों हारिखौ सिबिग्रा मानसि सोलोंथाइ होनायजों लोगोसे माखासे समाजनि जौगाथायनि खोथा जों बायदि सुबुङा सानाब्ला सोर सानबावनो मोजां नोंनि खामानिया जोबोद मोजां नाथाय नोंनि बे मोजां खामानियानो जोंनि माखासे खामानियाव गोबां हेंथा जानानै फैयो मा बुङो बस खोनासं बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन गाज्रि मानसि जानो थाखाय आं नाजागासिनो दङ नाथाय नों आंखौ हेंथा होग्राया आन्दाज खालामनानै नाय आफा बहा थांखो आफा हर दोनहैनि गाज्रि जागोन बेसादा मोजांथार आं दसे उनाव दोनहैगोन दे आइ बिदिब्ला दा दसे उनाव आंनि खथायाव दोनफै दे जागोन दे आइ आमाय ओइ आबौ मा जाखो नैबे सावगारिया नाथुरनि नङासै येस नंगौ नाथुराम आरो बिनि बिसिनि सावगारि बानायसे आरो फिसौ
जों सांग्रां जानो नांगौ जाबाय नङाब्ला जोंखौ फोजोबस्रांनो हागौ हाबफैबाय जोंनि न'आव बै गाज्रि सुनिया ए माथो अनजालि बाजैसो औ जिरि नों दाखौ नेयै नेयै मोनैनि न'सिम फैबाय आं ए दिथिं मारिनो थाबैनो फै बाजै आंहाबो गुबुनजों थांनांगौ ओइ जाम्बि सोर गुबुनजों थांदों नोंलाय ओरैनोसो बुंदों आदा आं नोंसोर सानैखौ नागारना जेरावबो थाङा गोबाव जाबाय जेरै अनजालिखौ लानानै दाबसे जायगायाव थांनांगौ ओंखामखौ लानानै थां बाजै थासेयावबो नोंखौ जाम्बि थादो अनजालि आं माब्लाबानो नोंनो मोनसे बान्था लाबोनानै दोनदोंमोन लोगो मोनदोंब्लाबो नाथाय आं गोनो गोथोआवनो नोंनो होनो हायाखैमोन मा बान्था बेलाय बोरो नायनि आं दिन्थिया दे ना गिबियावनो नों मेगनखौ मेसेबग्रो आं मिसिबा दे ना मेसि प्लिज दे बिदिब्ला अनजालि नोंनि रिजि रिजि आसियाव आंनि बे आस्थामा बेसे समायफ्लेदों नङासै सिउ सिउ जावलिया फागुननि बारा आंखौ बुखारलांबोला नों मा खालामगोन गोर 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 खारनानै थाब्रोम हमगोन आंजों लोगोआव दोननो नोंखौ नाजागोन अरन गेजेराव लामा आन्दायबोला माबोरै नों आंखौ मोनफिन हानो रोजे गाज्रि गाज्रि आं नोंखौ नागिरगोन सिउ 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 जावलिया फागुननि बारा आंखौ बुखारलांबोला नों मा खालामगोन मादै हुगार हुगार थांमा सुरै आं जेब्ला गाबोब्ला नों मा सानगोन ओ मादै हुगार हुगार थांमा सुरै आं जेब्ला गाबोब्ला नों मा सानगोन गोरबोनि दाहाखौ आंबो बिखौ
बेलासि समखौ आं जेब्ला नायना थायोब्ला नों माखौ थिगोन आंबो जुजिगोन आंबो नाजागोन नोंजों लोगोआव अराय आंबो थागोन सिउ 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 जावलिया फागुननि बारा आंखौ बुखारलांबोला नों मा खालामगोन गोजोन सुखुनि बार बार बाय नोंखौ लोगोआव मोनब्ला अरजे जेब्ला नोंनि अनखौ गोरबोनिफ्राय आं आनज्रायलांबोला नों मा जागोन काहानि बनजारा जोंब्लाव खांगोन गोरबोनि मिदिङा जबगन सिउ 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 जावलिया फागुननि बारा आंखौ बुखारलांबोला नों मा खालामगोन ओइ सैमा उजबाय साला मोसानि खुगानिफ्राय गोथां बेदर सेना जाग्रा महर मजे ओरै फै ओइ मा जादों मानो बुदों ओइ जुदु ओइ हुइ फाख्रा खुलिग्रा आखाय बेथा आइदै
नों गिनाय मोनदों नङासै नोंना महरा नोंखौ आंनो गथायखाबाय रावबो गैया बेहाय फै आदै बेयाव मोनसे लकेट गोनां सेन दंमोन नों मोनदों नामा ओहो आं मोनाखै रुपयासो आमाय नाथुरुमनि माबाफोर खबर मोनदों गैया बिबा दा मा महराव दं मिथिना मोनासै दाथ' बि गोदोनि सावगारिजों गोरोबलिया आं मिथिनाय बादिब्ला बियो रुपहि दैमानि गाथोनाव गोजावलांदोंमोन जानो हागौ नाथुरनि महरा दा बेबादि महराव दं येस बेबायदि महरनि मानसिखौ आं सानसे नुदोंमोन नाथाय बहा नुदोंमोनथाय रुपहि रुपहि एरफैनायसाय मानोमोन आं बै टेबोलावहाय मोनसे लकेट गोनां सेन दोनदोंमोन नों मोनदों नामा बे लकेटआथ' आंनिसो मा बिदिब्ला बे मानसिया सोर आं सिनायाखिसै नों सिनायाखैब्ला बे सावगारिया नोंनि नखराव बोरै थाखो आं सानखादोंमोन बे नखराव सुनि हाबबाय होननानै दाख्लैबो बिहामजोआ सोरबा गोसोम सि गाननाय मानसिजों मोनाबिलियाव गेटसिम थांनानै रायज्लायहैदोंमोन आं बे नखराव थानो गिनायसो मोनबाय आंखौ गोरोन्थि दासान आं जेबोखौनो बुजियाखिसै नैबे लकेटखौथ' आंनो आफायासो हरफादोंमोन नाय नैबे सुबुङानो आंनि आफाखौ नायजेर सुथारदोंमोन आरो बे सावगारिया नोंनि लकेटआव आंनो फोथाय जेब्लासिम नोंनि नोंफाया बे सुबुंखौ आंजों दिन्थिनो हाया अब्लासिम आंनि नखराव दाफै आरो बे नखरनिफ्राय नों जेबो लांफानो मोना
नों फैया हरनाय बै बाक्सुखौल' लांफा आरो नोंनि बे सनाफोरखौ खुनानै गालां आरो थाबनो ओंखारलां थाबैनो थां नों अबाव थांनो ओंखारदों आइ नों थाङोब्ला आंनो सोर ओंखाम होनो आइ हो नों थाङोब्ला आरो गिबि गुफुर गाननांगोन आइ नों थांनाङा आइ थांनाङा आं बे नखराव सानसेबाबो फैफिनगोन नोंखौ जोथोन लानो नों थांनाङा आंखौ सोर बुगोन रुपहि आइ नों हरखाबै आया माथो गाबदोंसोलाय मा जाखो आफा बे आंनि गोदोनायाव थानाय लकेटिंनि सावगारिया सोरनि आफा बै सुबुंनि थाखायनो आंखौ दिनै न'निफ्राय होखारहरबाय बुं आफा बे सावगारिया सोरनि आफा बुं आफा सोर बे सुबुङा नों मानो सिरि बै सुबुंनि थाखायनो आं दिनै बै न'निफ्राय होखारहरजाबाय आफा बुं बै सुबुङा सोर
फिसा रुपहि बे बाथ्राखौ आं नोंनो मालाबाफोर बुंनांगोन होननानै सानफेराखैमोन फिसा आं सानफेराखैमोन फिसा बुंगोन आं दिनै नोंनो गासिबो बाथ्राखौ बुंजोबगोन आं फिसा बे लकेटनि थाखायनो नोंहा एसेबां खैफोद जानांगौ जायोब्ला आं सहायनो हाया फिसा आं बुंगोन आं गासिबो बाथ्राखौ नोंनो बुंजोबगोन फिसा आं बुंजोबगोन नाथाय फिसा नों बाथ्राखौ मिथिजोबनायनि उनाव नों आंखौ नागारनानै जायगा लाङाथ' फिसा नों आंखौ नागारनानै जायगा लाङाथ' फिसा खोनासं फिसा बे लकेटखौ आं मोनदोंमोन नोंजों लोगोसे सानसेखालि जेब्ला आं बेलासि समाव माथो बोरायसो होसोदोलाय बेखौ होसोदो हम दानियालाय होदो आं सिखाव नङालै जाबोरा मोननै बोरायालाय हर बिनो लगेदा हर लगेदा हर बे लकेटखौ दा बेसेबा समनिफ्रायनो नोजोर होबाय थादोंमोन दिनै बे लकेटानो फोरमान होबाय नों गोदोआनि फिसा महर आफा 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 फिसा आं सहायनो हाया आं जोबोद देगारदों फिसा ओइ जोदोमोदु बे आंनि आफासो दे दिखां आं बिनि गोमाजानाय फिसासो दिनै मोनबाय आं
आंनि गोमानाय बिफाखौ दिनै मोनबाय आफा आं दै लानानै फैनि बिनानाव अन्नानै दैखौ एसे हो गिलासबो गैया आदा माजों लोंनो आंनि थाखाय नङा बिनानाव आफाया बेयाव अलखदाव गोग्लैनानै दं प्लिज ए बिदिब्ला लांजागोन दे Sabah 나 수부백시야. बिनानाव मा जाखो dia labu बिनानाव नोंनि न'आ बबे आदा बै गंसेयानो थौ जों दोननानै फैनि आं हासिगोन खोमा दे आदा जेबो नङा दे थुलाय नाङा फिसा नाङा लामा ससेयावबा मा जायो मा मायो नाङा फिसा थु दोनना फैनि थु रुपहि मा जाखो आदै बिनि देहाया गाज्रि हायोब्ला थाबैनो मेडिकेलाव लांनानै डक्टरनो दिन्थिथां बिनि देहाया मोजां नङा मोजाङै जोथोन ला जों उनावहाय खौरां लानोसै आं बेखौ गाबोननो हस्पिटालाव लांनाय राहाखौ खालामगोन साबायखर फिसा नोंसोरखौ साबायखर लाबोनायनि थाखाय साबायखर फिसा थु आइ थु जोबोद जिंगा सिनो गोनां जानानै फैबाय जोंनि न'खराव बै नाथुरामनि सावगारि गोनां लकेट गानलायनाय बिहामजो सौफैबाय जानो हागौ जेब्ला नाथुरामनि बिसिखौ सिथारनाय जादोंमोन बिनि बिखुङाव सासे गोरलै गथ' दंमोन बै गथ'आनो जानांगौ रुपहि बिदिब्लाथ' जोंनि फासिनि दौलेंनि सावगारि थानाय बै केमेराया सोरनिबा आखायाव गोग्लैयाखैथ' येस कारेक्ट बे केमेराखौ रुपहि नङाब्ला बिनि बिफाया मोजाङै मिथिगौ दाखालि बावैसो गुथाला गंसे केमेराजों गेलेबाय थानाय नुदोंमोन आं बै केमेराया नङाथ' आं बलराम रुपहिनि आं बिफा रुपहिया दा मोदोम गाज्रि माबाफोर गोरोन्थि मावदोंब्ला निमाहा होना फिसा रुपहिखौ लाबोफिनदो आं नोंसोरखौ आखाइ खबजोबनानै खुलुमदों मेडिकेलाव लांनोबो रां गरसेबो गैया अन्नानै रुपहि फिसाखौ लाबोफिनदो बियानि लाबोगोन नाथाय मोनसे सत्तआव नों बुंनांगोन
रुपहिनि गोदोनायाव थानाय लकेटखौ बबेयाव मोननाय आरो बे लकेटजों लोगोआव गंसे केमेराबो दंफायोमोन बे केमेराया बबाव दं नों खिन्थाग्रोनांगोन आरो बे केमेराखौ आंनो होफैनो हायोब्लानो जोङो रुपहिखौ लाबोफिनगोन बियानो बुंनांगौबा गोबां खोथा दङ फिसा रुपहिनि बागै दिनैसिम रावबो मिथियै गोबां बाथ्राखौनो आं बुंनोसै खोनासं रुपहिया आंनि असे फिसा नङा सानसेखालि आं अट' सालायना फैबाय थानाय समाव रुपहि दैमानि गाथोनावसो बिखौ मोनबोदोंमोन आं बिखौ उन्दैनिफ्रायनो गावनि असे फिसा बायदि बिखायाव बोजबनानै फेदेरबोदों मोनगोन केमेराखौबो मोनगोन नाथाय आंनि फिसा रुपहिखौ बे न'आव लाबोफिननांगोन बियानि बे न'आव लाबोफिननांगोन आरो मोनसे सर्तबाव केमेरा होफैनायखौ नोंनि नोंजामादैया मिथिनो मोननाय नङा बिखौ मिथियोब्ला अर जोंगोन अर जागोन जागोन फिसा रुपहिनि थाखाय नोंसोर जाथिनो आं गासैखौबो मावजोबनो राजि आं मानिजोबनो थाखाय थियारि आंनि फिसा रुपहिखौल' बे न'आव लाबोफिनदो आं लायनि दानो लायनि गोमोथाव बाथ्रा जाबाय बस फबनानै दोननाय जुनारनि मोनामनाया दासो गोदानै मोनामफिनदों एबा केमेरा मुलि सारफ्रावनानै बे मोनामनायखौ फोजोबस्रां दानो हाय ओरै हरनाय ओरै हर हेल' जयदेब नों जेबो जिंगासिनो गोनां गैया बे लालु थानायाव जागोन केमेराया गावनो गाव रुपहिनि न'निफ्राय फैगासिनो दङ नाथाय केमेराया खुनु खद्दै गुबुननि आखायाव थांनो मोननाय नङा आं दानो रुपहिनि न'आव मानसि फाथायहरगोन अके अके जागोन अके आइ नों मोजाङै दं नाय जों नोंखौसो खौरां लानो फैदोंमोन नोमफायालाय बबाव थांदों आइ न'आव गैया नामा गैया अट' सालायनो थांनायानो फैयाखै गोबावानो जाबाय फै जिरायफै जागोन रेनु मा जाखो मा जाखो आफा दिलायबो दसे थां दैखौ आं दा सम गैया आफा दसेनिफ्राय लाना फै गोख्रै लाबो आफा नै दैया लोङै नै बिनानाव बेफोर खामानिया दा नोंनि खामानि नङा नोंनि देहाया दा रेस्ट लानायनिसो सम फै फिसा जिरायफै फै दे जिराय रुपहि ओइ रुपहि ए माथो आलासिबो फैदोंलायो दे हामबाय हामबाय जागोन नोंथां जागोन हामबाय जिराय नोंथां जिराय जोबोर गोजोनथाव रादाब आं दिनै जोबोर खुसि मोनदों जावैसोनि न'खरा गासिबो नोंखौ लांफिननो राजि जाजोब्बाय फिसा नाथाय मोनसे खोथा फिसा आं नोंनो बाक्सुआव केमेरा गंसे हरफादोंमोन ना फिसा बै केमेराया बबेयाव दं फिसा बे बाकसावनो दंमोन हामबाय फिसा बै केमेरायानो सुथुर फिसा बेनो जोंनि गासिबो दुखुनि बेनो दायनिगिरिया बेनो फिसा दंथ' सिङावनो आं नागिरहैनि फिसा जिराय नोंथां जिराय रुपहि फिसा नों बबाव हाबा जादों
आरो सोरजों हाबा जादों आं गौरां MLA नि सासेल' फिसाला कमल ब्रह्मजों हाबा जादोंमोन नाथाय दुखुनांथाव आं सासे बिमा बिफा गैजा रोङि फिसा हिन्जावसासो आंनि गोदोनानि लकेटआव आइ आरो आफानि सावगारि दं आंनि आफाया लायनो गोदो बेनि बिफाखौ बुथारदोंमोन बिदिब्ला नै बेखौ नाय बे लकेटआ नोंहाथ' बे लकेटआथ' आंनावबो मा दं नोंनियावबो दङ बिदिब्ला नों आंनिफ्राय गोमाजानो रानिसो नोंसोर सानैया उन्दै समावनो आं नोंसोरनो बे लकेटखौ गानहोदोंमोन MLA नि बिंनांमोना MLA खौ सिथारदोंमोन आरो मोदायखौ आंनि खर' जाबसिननानै होदोंमोन आरो बे केमेराखौ बे केमेरायावनो गासै रेकर्ड जानानै दङ जागासे नोंथाङा बुंनाय बे गासैबो बाथ्रायानो सैथो रुपैया गोरलै समावनो आं बेखौ दैमायाव बोहैलांबाय थानाय समाव मोनदोंमोन आरो बेजों लोगोसे गंसे केमेरा आरो बेनि गाननाय गहेनाफोर दंफायोमोन दा जोंनो बै केमेराखौ नांगौ रुपैया फिसा माथो केमेराया बाक्सुआव गैया बाक्सुआव गैया गैया बिदिब्ला बे केमेराजों आफा गुथालासो गेलेबाय थायोमोन बेयावनो बे केमेराखौ नांगोन बे केमेरायाव गासै रेकर्डिं जाना दङ रुपहि थाबैनो थु आंनो बिसिनि न'खौ दिन्थिनानै हो बिदिब्ला आफामोना आं फैया सान्दै बेयावनो नेबाय था बेखौ सोरबा होसोगासिनो दङ केमेराया बिनि आखायावनो दं आदा नों बेयावनो थाथ' आं लानानै फैनि ओइ सैमा केमेराया हर रां केमेराया हर केमेराया
Komor. Nang. Masa kaya? Ang nagkusitan lagi natin mo na pa. Ay, Bray! Ori fai! Mamar fai! Rupuya बहा थांदों? रुपहि रुपुहि रुपहियाथ' गैया बियो गामियाव ओंखारलांदों मानोबा नांगौमोन बिमला बाजिमोना थिनहरो जोंखौ नोंसोरनो माथो केमेरा दंनो थाबै लाना फै दिहुननानै केमेरा मा केमेरा बाबुमोन जोंनावथ' जेबो केमेरा गैया थगायनो सानदों नुवासै ओइ बोरायखौ लानानै न' सिङाव थाबैनो केमेराखौ नायथां फै न' सिङाव फै माबा केमेरा नोंसोरनो केमेरा नांगौ आइदि आं बुंदोंना गैया होननानै जेबो केमेरा गैया जोंहानि न'आव नायगिर बिमला सोर बिमला आरो नोंसोरनो केमेरा नांगौ सैमाफोर नोंसोर आंखौ सिनायाखै आं नाथुराव रिपर्टार नोंसोर आंखौ बुथारब्लाबो बै केमेरानि सावगारिखौ खोमोरनो हानाय नङा जेब्लाबो खोमोरनो हानाय नङा आंनि मुङा राजा जेथो आंनि खरा जेब्ला मानो अब्लानो जेथो नाङो मिथिबाय ओइ सैमा ओइ केमेरा मोनबायना गैया बस जों गासिबो रुमाव तालास खालामजोब्बाय बिसोर सानैखौ बहाय दोनोब्ला दालिया रुइनाय नङा सानैखौबो लाना थु ओइ थु मा नोंसोर सफैबाय नामा केमेराखौ मोनाखिसै लाना बै साला बिसोरखौ दालां सायाव खाना दोनफै केमेराथ' मोनबोआखिसै मानसिखौनो लाना फैबाय नो थाबैनो लाना फै सैमाखौ खामा बोरै बस बस मा खबर राखाव गोमोथाव बाथ्रा जाबाय बस आं हाजासे नाजानानैब्लाबो सैमा महरनि थाखाय केमेराखौ लाबोनो हायाखिसै बिनि सायाव बेबस्था लानांगौ आरो महरा सोर मिथिगौ बिजाबाय जोंनि आंगो सुथुर नाथुरामनि फिसाज्ला थाबैनो एक्सन लानांगौ बे आंनि फानजारियावनो दंखायो नाहर हनै सैमा नाथुरामखौ फैना सालाखौ लागाय हुदो होखाव हुदो बु थिगसे बु केमेराया कमलनाव आंनि खेलाखौ नाय बावैसो खबर मोनदों हेलौ मोख्रा बालन्दा खोनासं आं नोंसिनि नोंहावखौ मा खालामदों बुथार बुथार
थाबैनो सौसि खंखराव बै डिभिडिखौ लानानै फैनोबा फै नङाबा नोंहाखौ गोदोना हास'जोबगोन आङो बुथार आंनो हो बुथार बस मोनसे केसेटखौ लानानै फैबाय गुड ओइ बस केसेटल' नङा प्रपार्टिखौबो लिरनानै होनांगोन गुड जागोन थां होबथा बिसोरखौ मा खामानि लाना फैदों नोंसोरलाय हर डिभिडिया डिभिडिखौ हरनायनि सिगां आफामोनखौ हगारग्रोनांगोन हगारगोन आमाय आरो नों बेयाव औ डिभिडिल' नङा गासै प्रपार्टिखौ आंनि मुङाव लिरनानै होनांगोन ओं थाबैनो लिरनानै हो बे माब्लाबा जानो हाया नोंसोरनो आङो आफानि प्रपार्टिखौ माब्लाबा लिरनानै होनो हाया लिरा ओं होनांगोन होदना होआ लिरनानै होआ आङो हरैना हर नङाबा थैगोनसो गासिबो बुनानै हो खेबजो ओइ राजु फै होगोन जागोन लागाय होखावबाय बिगुरखौ लागाय
हले सासे मानसिया बिदि खालामनो हाबाय बस एलार्ट जानांगौ राजा जेथो बबाव दं नोंलाय गासिबो हाजोखौ बेंजोब मामबार गासिबखौबो हमथारनांगौ गोरान हाजोजों नांनो फैदों नङासै ओइ गांगोन ओइ ओइ बानायसो नोंबो नोम्फाजों सोरगोआव थाहैदो ओह सार सफैबाय गौरां एमएलएखौ सिथारनाय नाथुरामा बेनो सार बिखौ खा सार आरो नुदोंना सार जयदेबबो बिसोर नायजों सिथारदों खा बिसोरखौ थाबैनो खा नङा गासिबो नङा मावनो दानो आबाखौ सुथारा बिसोरसो मा दानिया बाथ्राया उल्थासो जाबाय नों बै समाव उन्दैमोन नों माबोरै मिथियो नों फांखौ बुथारनाय मानसिया बे नाथुरामानो ओइ नाजारि एरेस्ट खालाम रथ' फोरमानखौ आं होगोन नै नाय ओइ बोराया खारबाय नै मारै खारबायनो साला हमदो बोरायखौ साला ओइ जाबाय बोराय मानसि थैगौ सिफायग्रा नोंसोरो
नोंखौ दिनै दानथारगोन आं ओइ बोरायलै नोङो नोंसोर मोजाङै था बेखौ आंनो हाबा होनांगौ बे हिनजावखौ साला नोंखौ सिदा खालामनानै रायजो जाहोनांगौ आंबो हाबा लागौ जाया जाबाय जाबाय हगार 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 हगार